BTR सरकारनिफ्राय देग्लाय बोसोराव थांखि लादों दि 100टा फार्मार प्रडिउसार कम्पानि ग्रुपफोरनो 2 लाख करै अनसुंथाइ होगोन आरो बे बाथ्राखौ BTR नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बुंदों। BTR सरकारनिफ्रायबो देग्लाय बोसोरनिफ्राय थांखि लादों। देग्लाय बोसोराव जों गिबियाव 100टा जोङो FPC ग्रुपनो फार्मार प्रडिउसार ग्रुपनो 2 लाख रां अनसुंथाइ होगोन। UPPL फार्मार सेल आरो उदालगुरि जिल्ला फार्मार सेल UPPL नि बानजायनायाव बाहागो लानानै फोरमान बिलाइ रानदों। लोगोसे बे हाबाफारियाव प्रमद बर' बिथाङा 30 FPC ग्रुपनो सार्टिफिकेट राननानै होदों आरो लोगोसे जोंनि बर' खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो आबुङै मिथिना लानि फै। BTR सरकारनिफ्रायबो देग्लाय बोसोरनिफ्राय थांखि लादों। देग्लाय बोसोराव जों गिबियाव 100टा जोङो FPC ग्रुपनो फार्मार प्रडिउसार ग्रुपनो 2 लाख रां अनसुंथाइ होगोन। दिनै उदालगुरि जिल्ला जोंहा फार्मार जि सेल दोङो UPPL हान्जानि बिथांमोना 30 FPC फार्मार प्रडिउसार कम्पानिनो सार्टिफिकेट राननाय हाबाफारि लादों आरो बेवहाय उदालगुरियाव 30टा FPC रेजिस्टार जाबाय आरो बे 30टा FPCआ गुबुन गुबुन बिफानाव खामानि मावनानै बे ओनसोलनि आबादारिफोरखौ लानानै रांखान्थि जौगानायाव जोबोद गोख्रों खामानि मावनो हागोन आरो जोङो BTR सरकारनिफ्रायबो देग्लाय बोसोरनिफ्राय थांखि लादों। देग्लाय बोसोराव जों गिबियाव 100टा जोङो FPC ग्रुपनो फार्मार प्रडिउसार ग्रुपनो 2 लाख रां अनसुंथाइ होगोन। बिथांमोना जाहाथे बायदिसिना खामानि मावनो हायो आरो जोंनियाव दायो जाखांबोनाय आबादारिफ्रा जोबोद गोख्रोङै आवगायबोगासिनो दङ। मोनफ्रोमबो जिल्लायाव गोदान FPC FPO रेजिस्टार जादों आरो बेफोरनिफ्राय जों हमनो हायो जे बड'लेण्डआव फैबाय थानाय समाव आबादनि जांख्रिथाया जोबोद थाबैनो जागोन आरो बेफोर हाबाफारियाव गोख्रों बिफाव लानायनि थाखाय आङो फार्मार सेलखौ धन्यबाद होदों आरो मिजिंथिदों बिथांमोना डिपार्टमेन्टजों लोगो नांनानै गभर्नमेन्टनि गुबुन एजेन्सिजों लोगो नांनानै बेंकजों लोगो लानानै नेटफिजों लोगो लानानै नाबार्डजों लोगो लानानै आरोबाव गोख्रोङै जोंनि आबादारिफोरखौ लानानै खामानि मावनो हागोन बेखौ आं मिजिंथिदों। दिनै जोंहा FPC नि मोनसे रेजिस्ट्रेसन जाबाय बेखौ जोङो चिफ सारखौ लानानै जोङो डिस्ट्रिबिउट खालामना होदों FPC रेजिस्ट्रेसन। दा FPC बनायनो थांनायाव जोंहा गोबांखिनि सम नांगौ जायो आरो गोबां थाखा फैसा खरसा जायो। आं हामबाय होनदों BTC सरकारखौ जाहाथे जोंनोहाय बे जितु FPC रेजिस्ट्रेसन बनायनायावहाय बिथांमोना जों अनसुंथाइ हरदों बेनि थाखाय जों धन्यबाद खालामदों आरो लोगोसे आं सानदों जे बे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आन्दाराव थानाय जेसेबांखिनि आबादारिफोर दङ बिथांमोना आबादजों लोगो नांनानै गोबां रांखान्थिनि मुलाम्फा मोनगोन होनना आसा खालामदों। जेरै जोंहा मोनसे उदालगुरि एग्र' प्रडिउसार कम्पानि दङ जोंहा बेवहाय जों गोबां गभर्नमेन्टजों टाइप जायफ्रा अट'नमास काउन्सिलफोर दङ बिथांमोनजों टाइप खालामनानै जों गोबां अनसुंथाइखौ मोननो हादों। थिग बेबायदिनो जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जाखिनि UPPL नि आन्दाराव जेसेबांखिनि माने फार्मार प्रडिउसार दाफुंजाबाय बिथांमोना गावबा गाव खामानिखौ जाहाथे मार्केटिं बेलायाव गुवारै लांनानै जाहाथे खामानि मावगोन आरो बेनि गेजेरावहाय जेसेबांखिनि आबादारिफोर दङ बिथांमोना न'खरनि जौगाथायखौ निसय मोनगोन। सिगाङाव जों आबादारि होनोब्ला जोंखौ मोसौ गुवाल बा गामसा गाराखौ जों आबादारि बुङोमोन। दायो मोनसे बेराफारसेथिं नायनो थाङोब्ला जोङो मोनसे कम्पानिनि सासे मालिक जाबाय होननानै गावबा गाव लानांगोन आरो लोगोसे जोंनि मानसिफोरा खामानि मावनांगोन होनब्ला जोंनि आथिं सायाव जों गसंनो हागोन होननानै जों सानो आरो जोंनि स्टुडेन्ट फरायसा जिथु गथ' गथायफोरखौ जों मोजां स्कुल कलेजाव जों फरायहोनो हागोन होननानै आं मिजिंथियो। दा दिनै जोंहा BTR नि चिफ प्रमद बर' सारा दिनै जोंनियावहा सार्टिफिकेट राननो फैदों। थांनाय 6-7 मासनि सिगां जोङो FPC दानो थाखाय जुजा खालामदोंमोन। रायजो मोनफ्रोमबो VCDC आव थांनानै जों अर्गानाइज खालामहैदों। खालामनानै दिनै जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव गासै 30टा रेजिस्टार्ड जाबाय आरो बिथांमोना दिनै खामानि मावनो थाखाय आवगायलांगासिनो आरो बिथांमोनखौ जों पर्यायक्रमै जोङो माबादि मावनांगौ जों बेखौ माने फोरोंलांनायनि थाखाय जों बेबस्था लागोन। जों बे फार्मारसिनिफ्राय जों मोनसे उदालगुरि फार्मारसिनिफ्राय जों मोनसे इन्टारनेल मोनसे डिसिसन लाना दोनबाय थादों। फारसेथिं जोङो दिनै अनारेबल चिफ सारनिसिम मोनसे बिराद गिदिर साबायखर बिथांमोना जोंनि थाखाय मोनफ्रोमबो FPC नि थाखाय 2 लाख रां होगोन होननानै जिहेतु दिनै फोसावना गालांबाय। नङाब्ला बिथांमोना FPC मोनसे बानायनायाव जिहेतु गोबां रां खरसा जायो। दा बिथांमोननि बे रां खरसा जानायखौ जोंनो सुंस'ना होबाय अनसुंथाइ होबाय बिनि थाखाय BTR सरकारनिसिम जोंनि उदालगुरि फार्मार सेलआ रोजा रोजा साबायखर होबाय।